जाखो बे उन्दुलांखानाय गथ'खौनो बामना लाबाय थादों दे मा दरकार मालायनि फिसाखौ बिसनाफोराव दोनना फैनो हाया नामा दासो उन्दुलांथारदों सारि मोनगोन माने जों गाख्रावदों खोमा खाथियाव बिदिबा बिमा फैदों फरायनाय गैया माबा गैया मालायनि गथ'खौनो राबाय थायो खांखांनो बिनानावा स्कुलाव लायनो थांनो होननाया मा जाखो लायनो थांदो रानिया मालायनि फिसाखौ मालायनि गथ'खौनो मालाय मानसिखौनो बेबायदि लायै लायैनो गावबा गावनि समफोरखौ बरबाद खालायजोबसै नामा नोङो फरायनाय गैया मा गैया गथ'ल' लाबाय थायो सान हर बेखौल' लाबाय थानाय नुयो रुवाथि जाखो मा जाखो नोंहालाय बे गथ'खौनो लाबाय थानो एसे फरायनो हाया खामानिफोरखौ मावहैनो हाया नामा बिनानाव लायनो थांनो होननाया मा जाखो गोबाव जाबाय रानिया नेबाय थाया नामा स्कुलाव माथो लायनो थाङोनो आइ आंथ' थांगोन नाथाय आगैया बुंदों बयनाबो मालाय बिमा बिफाफोरासो लायनो थाङोनो फिसाफोरखौ रानिया बुंदों बिनि लोगोफोरा बुङोनो नोंसाया मानो फैया नोंसा बाबाया मानो फैया होननानै लाजिदों आंखौ रागाबो जोंदों नों फैनाङा होननानै नोंखौसो थांनो होदों आगैया बिमाफोरासो लायनो थाङोनो गथ'फोरखौ मालाय नोंखौसो लायनो होदों बिमा खर'नि खोथा बेफोरो बिमा थाब्लानो बिमायाल' लायनो थांनांगौ नामा बिमा लायनो थांबासो स्कुलाव लायनो थांनाय जायो नामा गुबुनाव लायनो थांबा जाया मानो थांनांगौ आंलाय बे सान्दुं गोसाफोराव आं थांनो हाया दे दा स्कुटि सालायनानै थांगोन बेसेबा गोसोम जाजोबगोन ओरैनो मोखांफोरा नानेखा जाहां जाबाय थादों मोनसे गोसोम गोसोम माबि ओंखारदों आरो सान्दुं गोसायाव ओंखारबा आंहा बेसेबा गोसोम जाजोबगोन मोखाङा दाग जाग्रा हायफोरा खामफ्रजोबगोन थाङा आङो बिमायानो गोसोम जाजानो गिया आरो मालायनि बिमाफोरालाय माथो थाङो बिसोर माथो गिया बिसोर माथो गोसोम जाजानो गिया नोंहालाय मानो गोसोम जानो गिनांगौ बिसोर खिथाया गुबुन हौवा गोनां मानसि बिसोरा आंहा हौवा गैया देलायना मानो थानांगौ सान्दुं गोसायाव ओंखारबा देलायनाय जाया आरो सिथादे गथ' गाख्रबबाय थानाङा आं थाङा बे सान्दुं गोसायाव खामब्रनो गोसोम जानो थाङा आङो नङाबा बै रिक्सा दङ बै गामिनि सोरबा इ रिक्साफोरखौ फन खालाय लायनो हो इ रिक्सायाव फैफागोन आरो नोंहालाय माथो जाखौ दहायलाय माथो थांगोन होननानै बुंदोंमोन आंखौलाय मानो होनलायखौ नोंलाय नोंनो थांखायो माथो नोंनो थां आंखौलाय मानो नांगौ बिमा जालायनांगौ नामा लायनो थांनाय मानसिया हां मा मोखां होफैदों आंखौ बे गथ'खौनो मादि बायदि आलायना लाबाय थानोसै नामा नोङो दोनना फैया मानो बिसिनायाव मालायनि फिसाफोरखौनो दिन्दां दिन्दिं आलायना लाबाय थायो बेयाव खायसेसो गाबोननिफ्राय बेटारि गारिखौनो गंसे हमना होगोन र' लांनोबो लायनोबो बेनो लायगोनबो दोनहैगोनबो बेफोरखौ गथ' दोनहैनाय लाबोनाय बेफोरखौ हाया दे आंखौ हले बुंनाङा आरो खोनासं बिनानावा बुखा आरो जुदि बारा खालायो बियो हस्टेलाव दोनना फैगोन खिन्थु आङो बुंना दोनखा बिखौ हस्टेलाव दोनना फैजागोन बियो बारा खायसे खायदोब्ला ओरैनोबा मानसिया मा टेनसन बेनि सायाव बे गथ' गथायफोरनि खायसेसो खोमला सहायनोसो हाया आङो बे इसोराबो आंखौ हिनजाव खालायनानैसो जोनोम हरदों बे संसाराव हिनजाव माने बयनिख्रुइबो पापि बे संसाराव हिनजाव मानसिया पापिसो हिनजावफ्रा बे हिनजावफ्रा पापिबार पापि होननानै सानो आङो हिनजाव माहारिफोरखौनो सानो आं गावखौबो सानो पापिखायनोथ' हौवानिफ्राय बिहाव बुखुनिफ्राय न'खरनिफ्राय बिमा बिफानिफ्राय फिसानिफ्राय बेसे सहायनांगौ जायो बिसोरनि खोथायानो जा मायानो जा साला गासैबो खस्थ'फोरखौ बे हिनजावफ्रासो सहायजोबनांगौ गथ' जोनोम होनायनिफ्राय गथ' नायनायनिफ्राय गथ' फेदेरनायनिफ्राय गथ' जाहोनायनिफ्राय ओंखाम ओंख्रि संना जाहोनायनिफ्राय हौवाखौ नायनायनिफ्राय गथ' गथायनि गस्ला सुनाय हौवानि गस्ला सुनाय बिहाव बिखुनजोनो ओंखाम संनाय मानाय न'खर सम्भालिनाय बापरे जोबनो गैया हिनजावफोरनि खामानिया मिथिबाय बेनिखायनो हिनजाव माहारिया पापि बेनिखायनो आरो अहाबाय आङो बेफोरखौ गथ' गथाय नायनायनिफ्राय हौवानिफ्राय फिसा फिसौ बिहाव बिखुनजो बिमा बिफा अहाजोब्बाय आङो अहालाय खस्थ'खौ आंल'सो मोननांगौ मालायाथ' मोना आंसो नायनांगौ आंसो केयार खालामनांगौ अहालाय हाला आङो गथ' नायनो हौवा नायनो नाङा आंनो जेबो नांला आंनो बिन्दास थासिगोन आङो नाङा आं नोंसोर जि खालायबाय था बिन्दास थागोन आंखौ जेबो बुंनाङा दे नोंसोरो मा खालाय माया खालायबाय था बे संसाराव नोंसोरखौल' नायनो मालायखौल' केयार खालायनो मालायखौल' अननो मालायनि थाखायल' थांना थानो जोनोम मोनाखै आङो मालायनि थाखायल' थांना थानाय बायसा जाथारो बे हिनजाव माहारिया बेबायदिनो मालायनि थाखायल' थांना थानाय बायदि जायो साला बेनिखायनो अलबिदा बेनिखायनो आंहा बेफोर एख' रेसपन्स गैला आंनाव जेबो नोंसोर आसाबो खालायनाङा हाला आं बेफोरखौ हाया आङो मावसाबबाय आं बेफोरखौ खालाम माबायदि आइना खर'फोरासो एसे गाज्रि जाबाय ना मायो माथो रावखौबो बेबायदि बिमा नुवानो आङो नुफेराखैनो आइया मानो बेबायदि जानांगौ आइना एसे खर'फोरा दब जामारदों नामा मामि आयै दोना गुथाला मैया खेबसे फन खालायनायानो थांनानै गामियाव सहैनानै आंखौ बावगारबायानो खोमा आंखौ फनबो खालायाखै मेसेजबो खालायाखै जेनेबा फनखौथ' आं बेंगि जानानै थाफ्लागारदों दिनै रायज्लायनो हायि बायदि नाथाय मेसेजखौथ' हरनो हागौमोन ना मैया मेसेजबो हरदोंमोन आरो नोंजोंबो रायज्लायदोंमोन दिनै नोंनोबो फन हराखै नोंजोंबो रायज्लायाखै आंनोबो मेसेज हराखै मा जागोन आयै आं बिराद टेनसन मोनबाय गुथाला गोसानि गिबि हिनजावखौ लोगो मोनदों खोमा माइनावखौ थगायनानै दोननि र' आङो नङाब्ला बे ख्लाब ख्लाब गुथाल खालायबाय थायो
मा नों जायखौ मोजां मोनो बेखौ फोथायाबा माबोरै जानो गुथाला एसेबां मोजां सेंग्रा नोंखौ हाबा खालामनो नागिरदों नों बेखौ फोथायनांगोन फोथायाबा जागोन नामा मा आरो अबाव फन खालायाखै बेलाय आंखौ फन खालायदोंमोन ना दहाय मा नोंनि बागै सोंदों नों मा खालायदों अबाव दोङो जादोंना जायाखै बेफोरखौ गासैखौबो केयार लानानै फन खालायदोंमोन बियो बेनिफ्राय नोङो उन्दुना दंमोनखाय मा आं नोंखौ फोजायाखै दाहाय मेसेज हरगोन होननानै बुंदों बियो हरगोन दे आंजों रायज्लायजोंना दा नङा बे आंजों खेबसे रायज्लायनांगौ ना आरे मा दा नोङो बेंगि नोंजोंलाय माबायदि रायज्लायनो जाखो नोङो हमजानो लुगैदों बेजों रायज्लायनानै बियो जा बुङो बेखौनो खोनानानै नोंखौ दे होननानै ग्रोब ग्रोब एन्सार होब्ला फिननाय होब्ला नों माथो हमजागोनसो नङा मामि थेवबो एटलिस्ट मेसेजथ' हरनो हागौमोन ना आं मोजाङैनो दङ नों मा खालायदों होननानै मेसेजबो हराखैना बियो है माथो बुंखौ आंखौ फन खालायखाबाय सोंखाबाय नों माबोरै दं होननानै आरो नोंखौलाय मानो मेसेज हरबावनो हरगोन दे दाहाय टेनसन लाबाय थानाङा आंहा खामानि दङ एसे बोरो गुथाल नों गामियाव थांनानै आंखौ बावगारहैनाङा नोंखौ मोजां मोनो आङो बेनिखायसो फोथायनानै नोंनि अननायखौ फोथायनानै नोंखौ एंगारहरदों गामियाव प्लिज थाबनो फैफिन फंसे खोथा बुं डान्सारा नों आंनि साइडआव ना डिम्पलनि साइडआव साइड माने आं मा बुंदों नों बुजिनो हाखादों आं रावनिबो साइड माने जेखिं आंनि लाभ दं आंहा लाभ जागोन होननानै मोनथिगौ जेराव आंहा मुलाम्फा दङ बे लामायानो आंनि लामा आंहा पार्सनेलि रावजोंबो रिलेसन गैया जेखिं मुलाम्फा दङ आं बेखिं थाङो नाथाय आं नोंनि आखलखौ खांखियाव थानाय फान्थाव बायदिसो मोनो ओरै थांहां ओरै फैहां ओरै बेलथायहां ओरै बेलथायहां नङाना आं थार बुंदों ने No, it's not true. बे थार नङा आं जेखिं मुलाम्फा नुयो आं बेखिंसो थांखायो That's it. होमब्ला आं नोंखौ मोनसे खामानि थिनदोंमोन बे सीसी केमेराखौ गासैखौबो गाज्रि खालायनायनि बेखौथ' नों खालायाखै खोमा जुगामि दासिमबो नों आंखौ सिनायाखै होनब्ला बे सीसी केमेरा गाज्रि खालायनाया बे आंनि आसि फिसानि खामानि आरो बे मानोबानो फिनिश जाबाय It's already मावखांबाय होमबा दिनैनो मोजां सम मोजां सुजुग नोंसा बिनानावबो दिनै गैया न'आव थांदों आरो ड्राइभाराबो गैया आरो सासे बुरै खामानि मावनो फैनाया बेखौबो फैनो होआखै आं दिनैनि सम बे डिम्पलखौ गावनि जायगा देखायनाया आरो जेसेबां थाब हागौ बियो बिफाजों थाहैथोंसै सोरगोआवनो थाहैयो पातालावनो थाहैयो नाथाय जों बे खामानिखौ दिनैनो मावथारनांगौ जों दिनैनो डिम्पलनि खामानिखौ समाप्त खालायनांगौ डिम्पलनि जिउनि चेप्टारा दिनैनो फोजोबगोन डिम्पलखौ औ नंगौ नामा नाथाय प्लेनिंआ मा बे आंखौ फासायनो नागिराखैथ' जुगामिया प्लेनिंआ मा जागोन सानदों नामा दे दिनै डिम्पलखौ माबायदि फोजोबगोन प्लेनिंआ बै बिल्डिं सायाव माने बिल्डिं सानिफ्राय नारख्लायगोन नामा औ डिम्पलखौ बिल्डिं सानिफ्राय नारख्लायहरगोन जाहाथे एक्सिडेन्ट बायदि नुयो केसखौ आं जुदि गोरोन्थि नङा इट्स नट शियर आं शियर नङा दि डिम्पलखौ बिल्डिं सानिफ्राय नारख्लायहरबा बियो थैगोन मानोना बिल्डिंआ थालासेल' एक थाला बिल्डिंनिफ्राय गोग्लैब्ला थैयाबो जानो हागौ बियो माने जों बेखौ रिस्क लानो हाया थैगोन बा थैया 100% शियर नङा बियो एक थाला बिल्डिंनिफ्राय गोग्लैनानै थैनाया 100% शियर नङा आं बुंनो हागौ बियो थैयाबो जानो हानाय जुदि बियो थैया नारख्लायनायनि उनाव मा जागोन अब्ला मा नोंनाव गुबुन प्लेनिं दङ आरो माथो एक थालानिफ्राय गोग्लैबाबो थैगोन आरो जुदि थैयाबो आं गैया नामा आं दङ आं बिखौ अन्थाइजों देख्रुबनानै बुथारगोन ओह नोंसोर खामानिफोरा नोंसिना प्रफेसनेल नङाना बे बिल्डिंनिफ्राय गोग्लैबाय सोरबा खोनाबाय नोंखौ सोरबा नुबाय अन्थाइजों देख्रेबनायखौ मा जागोन आरो गामिनि मानसिफोराथ' गोथैसोखौ नुगोन गोथैसोखौ नायनो फैगोन नों जुदि अन्थाइजों देख्रुबनानै बेखौ बुथारो बेखौ ओरैनोथ' मोनथिखागोन माथो बेखौ बुथारदों मार्डार खालायनानै होननानै एसे दिमागथ' लागाय बेफोरबायदि फानि प्लेनिंफोरखौ आंनो नाङा दे आं फासिनो गोसो गैया बेफोरबायदि फालतु प्लेनिं खालामनानै मानसिखौ बुथारनानै जेलाव थांजानो आं बेफोरखौ खालाया नों माने एसेबां गिदों रावबो फैयाथ' बे न' खाथियाव रावबो मानसियानो गैया होमब्लालाय बिखौ बिल्डिं सानिफ्राय गोग्लैनायनि उनाव डाइरेक्ट फबनानै दोनसै बेबायदि खालायनो हागोन नामा बे एसेबां इजि नङा सासे मानसिखौ बुथारनाया फुल प्लेनिं नांगौ आरो शियर मोजां प्लेनिं नांगौ बेखौ बुथारनायनि उनाव दे जों फबनानै दोनबाय बेखौ बिल्डिंनिफ्राय गोग्लैनायनि उनाव बाट बिनि उनाव बिनि न'नि मानसिफोरा नागिरा दा
बिया न'नि मानसि रावबो गैया आरो जुदि सोरबा दङबो बिसोरो आसामाव आउट अफ आसाम माने बिसोरो दिल्लीयावसो थायो आरो डिम्पोलनि बिमायमोननिफ्राय जेनेबा डिम्पोलनि बिबै बिमाय बेफोर रावबो गैया रावबो गैया बिमाय दंमोन बेबो गैलिया आरो बिमाया बेथ' थैखाबाय आरो बिबै सिबै रावबो गैया बुं जोंफोरनाव सम गैया मा खालायनो बुं एसे साननांगोन साननाय बे साननायनिथ' सम गैया डिम्पोला आंखौ होखारहां जानाय दङ आं थांबोला नोङो बे न'निफ्राय थाइसे फैसाबो मोननाय नङा आंनिफ्रायबो मोननाय नङा बे न'निफ्रायबो मोननाय नङा बुजिदोंना बुजियाखै नों खोथाखौ दा सानला सापस आं दिनै डिम्पोलखौ बुथारबाय फैसाया आंनो एडभान्सथ' नांगौ फैसा बेसेबां होगोन नोङो एडभान्सनि खोथाथ' बुङाखैमोन नोङो मानसिखौथ' बुथारग्रोनो हो आं बुंदोंना आं नोंनो होगोन मानो फोथायाखै नोङो आंनाव फैसा दंखायो नों मानो गिदों नाय फिक्स खोथा आं जुदि डिम्पोलखौ बुथारनांगौ आं 30 लाख होनांगोन 30 lakhs 30 lakhs मानसि सासे बुथारनायावनो एसेबां फैसा नांगौ नामा येस गोबां रिस्कि दङ नों बुं नों जुदि 30 लाख होयो आं येस आं दिनैनो बुथारगोन आरो जुदि होआ न' बिराद मथलबि हारामिसो बे दानसोरां 30 लाख ना नोंखौबो डिम्पोलजोंसो हेंगार हरगोन आङो र' नोंखौ डिम्पोलखौ बुथारग्रोनो हो बिनि उनाव नोंनि जागोन बिनि उनाव नोंखौबो सोरखौ हेंगार हरगोन आं मा जाखो आंखौ बुथारनायनि सिमां नुदों नामा दैट मा जानांला बुंला बे नोंखौलाय मानो बुथारनाय सिमां लोगोखौनो माबा दे दानसोरां प्लिज नोंनिबो लाब दङ आंनिबो लाब दङ माने बेखौ बुथारब्लासो जों सानैनि लाब जानो हागोन प्लिज नोङो 20 लाखआव मानिना प्लिज आं 20 लाख होगोन नों दिनैनो डिम्पोलखौ बुथार दे अके जागोन दे होमबा 20 लाख फिक्स आरो दिनैनो डिम्पोला सायाव थांगोन दिनैनो बुथारगोन प्लेनिङा मारै मा खालायगोन बेफोरखौ रायज्लायदो मोजाङै औ मा जाखो हेलेना खावलाय बुगाव गुस्थि गोलाव खानानै माखौ रागा जोंना दङ सोरखौ रागा जोंदों बे दिसा थास' बिबार मानखांनायखौ बेखौ गोसोखांनानैनो आङो खावलाय बुगाव जानानै दङ बेसेबा टेनसन जाबाय आंहा मादै रितु माबा मोनसे खालायदो बे दिसाखौ बारहुंखानि लाइफनिफ्राय जिउनिफ्राय गोजान खालायथारनांगौ माबा जाबावदों नामा मा जायाखै आन्थि मा जायाखै आं दिसाखौ आरो बारहुंखाखौ लोगो हमनाय नुदों बिसोर सानैबो मोजां मोनलायो आं मिन्थिगौ मोजां मोनलायखाथारदों बिसोरो नङाबा बेबायदि लोगो हमलायबाय थाया मादै नों लुबै नामा बे दिसा बायदि थार्ड क्लास फाइस्ट गैथारो गैजारोङिनि फिसाजो बिमा बिफानि जेबो माबा गैया एड्रेस गैया मा गैया बे भारायाव थाफैनाय सोरबा सिख्ला बेफोरबायदि खमदाबि सिख्ला दोङो नोङो बारहुंखाखौ हाबा होगोन होनबा गिबियावनो बे थार्ड क्लास सिख्लाखौ आं माब्लाबाबो आंनि न'नि बिहामजो खालाया बेफोरबायदि थार्ड क्लास सिख्लाया आंनि न'नि बिहामजो जानो समायो नामा बबेनि सिख्लाया मा मावो बिमा बिफाया गैजारोङिनि फिसा बे रुम भारायाव थाफैनानै बेयाव टिउसन खालायो मा खालायो बेफोरबायदि गैजारोङिनि फिसाखौ हाबा खालायना आङो स्टेटास आंनि इमेज खाराब जानो बेफोरबायदि इमेज गाज्रि खालायना आङो बे गैजारोङिनि फिसाजोखौ आं हाबा खालायहोगोन आंनि फिसालाजों खालायना होगोन नोंथ' बुंबायानो थायो ओरैनो बेफोर खोथाखौ नाथाय जेबो खालायनो हायाखै नोंनि आखाइनिफ्राय खारबाय नोंनि आखाइनिफ्राय गलांबाय बारहुंखाया नोंनि खोथाबो खोनासङा आंनि खोथाबो खोनासङा आदा रुनियाथ' बेबायदि जाबायानो नोंनि फिसाज्ला उन्दैयाबो बेबायदिनो जागोन जुदि दिसाखौ मोजां मोनबाय थायो दिसाया फाग्ला खालायगोन बिखौ दिसानिफ्राय गोजान खालायबा बे बारहुंखाया सेस गैखाला बियो बेबायदि आं माब्लाबाबो जानो होआ बे दिसा होननाय सिख्लाया खले आंनि फिसानि जिउआव फैबाय थायो बेखौनोथ' बुंदों माबा मोनसे खालाय मादै आन्टिथ' माबा मोनसे खालाय नङाब्ला सेस बे बारहुंखाया बारा बियो बे दिसाजोंसो रुमाव थाहैब्ला नोङो खम मोनगोन नोंनि मान सन्मान न'खरनि मान सन्मान रेपुटेसन इमेज गासैबो खाराब जाजोबसिगोन ओरैनोबा मोजां मोनलायनायफोरा दानिया रुमफोराव थांबाय थायोसो रुमफोराव थांना थाहैयो लिभ इन रिलेटिभसो जायो आजिखालि मिथिबाय मोजां मोनलायनायनि सिगां सेंग्रा सिख्लाफोरा मा बुंबावनो आरो नों बुजिखादों मादै आं मा बुंनो नागिरदों रुमाव थांबाय थागोन बियो खेबसे आरो रुमाव थांब्ला अननाय मोनब्ला बियो दिसाखौ सोर गारहोनो हानो नोंबो गारहोनो हाया भगबानबो गारहोनो हानाय नङा बे भिखारिनि फिसाजोंसो जोंहा फिसाला थाहैगोन बियो माब्लाबाबो जानो हाया माब्लाबाबो जानो होआ आङो बारहुंखायाथ' दा खाना जानानै दङ ना नोंनि बाथ्रा खोनासंगोन ना आंनि बाथ्रा खोनासंगोन बेनिखायनो बारहुंखाखौ टारगेट खालायना लाब गैया जोंफोर दिसाखौसो टारगेट खालायनांगोन आन्टि दिसाखौलाय मा टारगेट खालायनो दिसाया बिराद सैथान गाज्रि बेसेबा केरेक्टारल'सो बियो महरा जेरैबायदि साइज गैया अमा फेरा बायदि बिनि आखल आखुआबो बेबायदिनो
गाज्रि बिराद सैतान सोलोनि सियालसो सियाल मादै रितु सियालसो बियो आं दि बिनि रुमाव थांनानै बिखौ माने बुंहैदोंमोन बे खोथाखौ बियो बारहुंखानो खिन्थाजोबनानै होदों आरो गाज्रि बांसिनसो गोलाव नंखाय बाथ्राफोरखौनो लागायना होबावदों बेसेबा रागा जोंदों बारहुंखाया आंखौसो अबाव हामा मोनो बिखौलाय डेन्जार बियो आन्थि रितु नोंखौ जिरखु जागोन बे दिसाया माबार गोजान खालायखा नङाबा रैखा गैखायासो जोङो ओरैबायदि खामानि मावनांगोन जाहाथे जों बेखौ मावब्ला दिसाया जोंफोर मावदों होननानै मिन्थिया आरो बारहुंखायाबो मिन्थिया ओरैबायदि खामानिखौ मावनांगोन जोंफोर मादै नों टेनसन दाला हेलेना बे दिसाजों आं मा खालायनांगौ मोनथिबाय बे दिसाखौ ओरैबायदि सिगिनांगोन जोंफोरो ओरैबायदि सिगिनांगोन जाहाथे बियो जायगानिफ्राय जोंफोरनि न'निफ्राय गोजान जायो दा होनब्ला मा खालायगोन जोंफोरो मा खालायब्ला दिसाया गिगोन गोजानाव थांगोन सिख्ला मानसिया माखौ गियो सिख्ला मानसिया दाखु गुन्दा बेफोरखौ गियो सिख्ला मानसिया गावनि देहाखौ गावनि सन्मानखौ गियो सिख्ला मानसिया अरायबो सेफटि थानायखौ लुबैयो मिथिबाय होमब्ला जों बेखौनो टारगेट खालायगोन दिसाखौबो ओरैबायदि सिगिगोन बुन्दा लागायनानै जाहाथे बियो गिनानै बे जायगानिफ्राय ओंखारलाङो नाथाय आन्थि रितु बिजोंलाय मा जागोन बे दिसाया गिनानै बे जायगानिफ्राय ओंखारलांबाय फनावथ' रायलायगोन ना बिसोर गुबुन जायगायाव लोगो हमलायलायगोन बेफोरबायदिनो जों माबायदि हमथानो हागोन नों मोनसे खोथा मिन्थिया नोंहा बेसेबां बैसो जायाखै बेफोरखौ बुजिनो आं मिन्थिगौ मेगना गोजान जाब्ला गोसोआबो अननायाबो गोजान जायो बेबो मोनसे थार खोथा खालि बे दिसाखौ बारहुंखानिफ्राय गोजानाव थानोल' हो मेगननिफ्राय गोजानल' जानो हो बेनि उनाव जों माबा माबि खालायगोन ना गोजान जानोल' हो बारहुंखायाबो लासैनो बावगारलांगोन एसेबां गाज्रि आंनि न'नि मानसिफोरा एसेबां समायना न' गिदिर लुनानै आंखौ हाबा हरनो नागिरदों गावसोरा हले मजा लानानै उन्दुना थागोन फाक्का न'आव नोंसोरनि गोसोआव आंनि फारसे एसेबो अननाय गैया नङाब्ला अननाय थानायमोनब्ला नोंसोर गावबा फाक्का न'आव थानानै आंखौ इन्जुरनि बायला न'आव हाबा हरनो नागिरनाय नङामोन बे न' गैयि फाक्का न' गैयि इन्जुर न'नि न'फ्राबो बबेथिं गब्लं मा थिंफोरासो गब्लं नामा बेफोरबायदि न'आव आंखौ हाबा हरनो नागिरदों अखा हाबा दै सेरनाय सान्दुंदोंबा सान्दुंनि रिफिनायखौ नुनाय बेफोरबायदि न'आव आंखौ हाबा हरनो नागिरदों थाब नांथारगोन नोंसोरो मिथिखा गावबा फाक्का न'आव थानानै आंखौ बायला जिला न'आव हेंगार हरनो हाबा हरनो नागिरदों नोंसोर थाब नांगोन आरो बे सानबार नामा बेबो खनले फन खालायबाय थायो बाबाखौ आं रायज्लायनाय खोनाबाय थायो बिखौ सान्ति गोसोयानो जा आंखौ हाबा हरनो नागिरदों आं जागोन खारफिनथ' हाखाला आङो नायबाय था सानबार नोंखौबो आङो दुखुनि मोदै लाबोगोन आं नोंखौ नोंनि मेगनाव ओरैबायदि मोदै लाबोगोन आङो जाहाथे माब्लाबाबो थाब थाया नोंखौ ओरैबायदि दुखु होगोन आङो सानबार नायबाय था नोङो आंखौ हाबा खालायनो नागिरनाया नायबायल' था नोङो सानबार नों आंजों सिमां सुजुदोंना आंजों रायजो जानायनि सिमां सुजुदों आंजों हाथासुनि मानायनायनि सिमां सुजुदों नोंनि सिमांखौ आङो फेलें खालायजोबगोन बाबा आफा बोराइ बाथौ शिब बाबा मानसिफोरा बुङो इसोरा सासेल'नो बेनिखायनो नोंनो ओम नमः शिवाय नोंनो शिब नोंनो आफा बोराइ बाथौ बुजिदोंना इसोर नै मा आरो माबा लोंबा मन्दिराव हाबनो मोनानो लोंनाया जाबाय पाप लोंनो मोना न' माने इसोर बाबा महादेब आं लोंदों नाथाय आं थानो हायासै फैयालासिनो नों थानो हायासै बिराद कमप्लेन दङ आंहा नोंनि फारसे आंहा बिराद कमप्लेन दङ थेवबो आंखौ निमाहा हो जौ लोंना फैनायनि आं नाथाय नोंनि मन्दिर सिङाव हाबनो मोनानो नो एन्ट्रि लोंनाय मानसिया बाथौ मन्दिर बेफोराव हाबनो मोना नो एन्ट्रि बेनिखायनो आङो आं दरखं मोखाङावसो दङ लामा सेराव लामानिफ्रायनो गाखोहरबाय ओम नमः शिवाय आफा बोराइ बाथौ मा सोलिगासिनो नों मायबा मिथिगौ नामा आंनि लाइफआव मानो मिथिया मेगन बेलाव खालायना सानिफ्राय नायहराखै नामा नोङो मानो मिथिया नोंनि दरखङाव गोग्लैफैबाय आं मा खालायदो ओइ गारिफोरा बे लामाफोरावनो आङो आवथेलाबायना थैना थानोसैखोमालाय बाज्रुमनानै लामाफोरावनो बारथेना थैलाबायनोसै आं नोंनि दरखं मोखाङावनो दिनै जि जासिगोन आरो आं जेबो मिथिला नोंनि दरखं मोखाङावनो दिनै आङो मायबा नङा मायबा मोनसे जाथारथोंसै आंहा न'बो गैला रावबो गैला जेबो गैला आंहा थांना थानायनि मिजिं ना मा होनो बेखौ मिजिं बेबो गैला बेनिखायनो
दिनै नोंनि बे मन्दिरा बे लामा मोखांनि मन्दिराव मायबा मोनसे खालायथारदों आंखौ बुथारना सोरबा बुथारबा बुथारसै बेयावनो गोलैनो हासिगोन आं दिनै आंनि न्यायखौ बाद होलै बोराइ बाथौ बाबा भगबान शिब आंनि न्यायखौ बाद हो हाबिलाखौ नायहरना नों मोजाङै आंखौ बाद होनाय नों आंखौ दिनैनिफ्राय नुला इसोर सानिफ्राय मिनि मिनि नायहरबाय थायोना बिजों बिदि खालायनो र' बिजों बिदि खालायनो र' होनना नों नुला दिनैनिफ्राय नुला आं थैसिगोन दिनै बेयावनो थैनो हासिगोन आं जे जाय जागोन नोरोगाव लाङो फातालाव लाङो सोरगोआव लाङो जेराव लाङो लांबाय था दिनैनिफ्राय नुनो मोनला नों आंखौ आंनि खस्थ'फोरखौ नुना मिनिहरबाय थायोमोन ना नोङो सोरखौ मिनिबावगोन नोंलाय मोनला नोङो भगबान मिनिनो दिनैनिफ्राय स्टपसो जेनबाय आं जुजिला आङो रावनिबो बाथ्राबो खोनासंला आङो दिनै बे लामा गेजेराव बे हाइवे लामा गेजेराव उन्दुना थागोन आं लामा गेजेरावनो उन्दुना थागोन आं जाय होख्रेमो होख्रेमलांथोंसै बेनो आंनि लास्ट जोबथि थिरांथा बाय बाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बाय बाय गुड नाइट उन्दुनोसै आं लामा गेजेराव बाय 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 भगबान बाय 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 गोलैगोन सोरो भगबान नामा रनि नों सोरोब्रा सोर इसोरानो फैमारबाय नामा हायाव मा बुंदों नोङो रनि आङो आं नोंखौ बेसेबां नागिरदोंमोन मिथिबायना आङो डिम्पोल सिनायाखै नामा आंखौ डिम्पोल आङो डिम्पोल सोर डिम्पोलबो लायो मानसियाबो मोनामसोदों लोंसोदों खोमा फेसोदों माने एसेबां लोंखौ नोंलाय आङो डिम्पोल आंखौ सिनायला नामा नोङो बावबाय लोंनानै अबस्था गैया मानसिया थौ बे जायगानिफ्राय थौ मानो बे लामा गेजेर गेजेर बेफोराव थालाबायदों नोङो सोरबा माबा गारिफोर खुन्थेना गालांबा मा जागोन थौ आंनो थौ माने आंना ब्रेना एसे लस जाबायलै माने दाबो गोसोखौनो खांनो हायाखै आं डिम्पोला सोरमोनलायो आरो सिनायनो हायाखै आं मोजाङै उन्दुनोसै मेगना नुवाखै आं मोजाङै माबायदि मानसि माबायदि जालांखौ मेगनाबो हामबाय नामा नोंना नुनो हादोंना नोङो मेगना हामबाय बायदि मोनदों आङो थौलाय जोंहानाव थौलाय मा नों एसे बेफोरबायदि जायगायाव मा मोनफैदों जोंहानाव थौ नोंखौ जोंहानाव लानो थांगोन आं मा जालायखो मानसिया मेगनाथ' नुनाय बायदि आगोलनि बायदि मोनाखै माथो नुनो हादों नामा आंखौ नुदोंना नोङो आंखौ सिनाय हादोंना हायाखै जेनेबा बे आंखौ नुनो हादोंना नोङो नुनो हादों सिनायसोमोन गोसोसो खायाखै आं मोजांजों आंखौ लामायाव उन्दुनो बोरो आं लामा गेजेराव उन्दुनाय ओंखार होलाय आं लामायाव उन्दुनाय दं नङा डिम्पोल थानायाव नों लामायाव उन्दुगोन नामा हामा बेफोरखौ सानो बेफोरखौ खालायनो थौ जोंहानाव थौ